लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि गोसो गोथारै बरायग्रोना लानाय जाबाय। आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लाना फैदों। बे आपडेटआनो नोंथांमोना थान्डेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आरो ना मानि सायाव आपडेट लाबोदों। अब्ला नोंथांमोना नोंथांमोना नैबेखौ नायना लाग्रो आरोना। बिसोर सानै हिनजावफोर हाबा जाखांबाय। बिथांमोना मा बिजावजालि बिदा फंबायनि हिनजाव आरोना। नोंथांमोना बिसोर सानै बिजावजालियाबो न'निफ्राय गोमानानै दङ। लोगोसे नोंथांमोना बिसोर सानैखौ बबेयाव लोगो मोनो? नोंथांमोना बेखौ हमनानै बिसोरनि एड्रेसफोरखौ सोंनानै नोंथांमोना आबसु अफिसावनो जा पुलिस थानायावनो जा एसे जगाजग खालामनानै रायजोफोरनो गथायनांगौ आरोना। नोंथांमोना इसोर सानै बिजावजालिखौ नोंथांमोना सोरबाफोर नुदोंब्ला खोन्थाहरब्लानो जाबाय आरोना। हमनानै एड्रेसफोर सोंनानै अब्लानो बिसोरो मिथिखागोन आरोना बबे जायगानि बबेनि। नोंथांमोना नैबे सिख्लाया सनितपुर डिस्ट्रिक्टनि आरोना। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ ना मानि सायाव। गोबां जोंनि बर' हारि एबा बर' समाजाव गोबां बिदिनो सोरबा सोरजोंबा खारलांनाय, सोरबा न'निफ्रायनो गुबुन हौवाफोरजों खारलांनाय, गुबुन सेंग्राफोरजों खारफालांनाय, गुबुन हारसा बांगाल गासिबो फ्रायानो 100आव 50% 50आनो होनदों आरोना। बिदि जालांगासिनो दं। मानि थाखाय जालांगासिनो नोंथांमोनाथ' जेबोखौनो मोनथिया आरोना। बबेनि समाव बबेनि बारहावा लोगो मोनो नोंथांमोनाथ' मिथिखागौ। फागुन दान फैब्ला माबायदि बिलाइफोरा सिरियो बेबायदि आरोना लोगोफोर। दानो दं दानो गैया। थिग बिदिनो संसार जानायाबो दानो दं दानो गैया जे जालायलांबायना लोगोफोर। बेनोसै नोंथांमोनाथ' जुदि मोजां मोनदोंब्ला बै समाव हाबा जानाय समाव नोंथांमोना जुलि जानोसैयाव आस्थाम सोनायाव मा समायसा लायो बिथांमोनखौ बिदि गोबां बिदिनो नुबोगासिनो आरोना। हाबा जानाय समाव आस्थाम इंकेज खालामनाय समाव गोबाङानो सत बांसा लायो आरोना। बे सत बांसा लानायनि दिनाव गेर पेटेर खालामलांनाय नुनो मोनदों आरोना। सोरनिबा जिबनाव सोरबा जायो आरोना। गोबाङानो जाया, गोबांनियानो जायो आरोना लोगोफोर। अब्ला नोंथांमोनाथ' मिथिखागौ एसे सानै हयै दानि जुगाव हाबा लानायानो गाहाम नेक्स्टआव थाबैनो लोगो मोनगोन आरोना। एसेखिनिखौनो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान दं, चेनेलखौ साबसक्राइब खालामदो। लोगोसे बे आइकनखौबो अल प्रेसाव थुना लाब्लानो जाबाय आरोना।